पटबजरा TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारि लामाखौ नायदिंनाय। क'क्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि सिङाव थानाय पटबजरानि TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारिया बिटिआर सोरखारनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांनि अननायजों दिनैसिम पटबजरा हालामनि लामा दालांफोरा मोनसेनिफ्राय मोनसे मोजाङै मावफुंजानायखौ लानानै खुगा बेखेवदों पटबजरानि TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा। खौराङाव मख'नाय बायदिब्ला बिस्तिमपुर गरायमारि गामिनिफ्राय थिपखाइसिम फैनाय लामा, लोगोसे पलासिगुरिनिफ्राय बेलगुरिसिम थांनाय लामा, लोगोसे चुकनजरासिम थांनाय लामा, काजिगावनिफ्राय बासबारि थांनाय लामा दालांफोरखौ मोजां खालामना होनायखौ फोरमायो आरो फैबाय थानाय माखासे समनि उनावनो मावनो लानायखौ खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होयो। मख'नो गोनांदि मंगलाजरानिफ्राय बासबारिनि गेजेराव थानाय लामायाबो जोबोद गाज्रि थासारियाव थानाय आरो गोबां आदिबासि गामिनि थागिबि सुबुंफोरा स्कुल कलेजफोराव थांनो आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेमार आजार जायोब्ला डक्टरनिसिम फाहामथाय होनो थाखाय लांनो जेंना जायोमोन होनना बुंथियो। नाथाय बे दा बिटिआर सोरखारनि अननायाव CC ब्लक जाबनानै मावफुंगासिनो दं होनना मिथिहोयो। लोगोसे आयुष हस्पिटाल, टेक्निकेल कलेज, रेल क'वाच फेक्टरि बायदि बायदि अनुष्ठान फसंथानफोराबो जाबोगासिनो दङ होननानै फोरमायबावदों। लोगोसे पटबजरानि TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा लामाखौ नायदिंफैना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। नैबे बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथांखौ आङो धन्यबाद जासिनो सानो। दा जों नैबे पटबजरा हालामाव पटबजरा जे साब डिभिजन बिनि आन्दारावहाय जे आगोलावहाय जोङो जेरखम बायदि लामाफोरखौ जों मावनांगौमोन, बिथांमोना बे समावहाय मावनो हायाखै आगोलनि सरकारफोरा। दा जों नैबे बिटिआर सरकार जानायनि उनावहाय जोंबो एसे मावनो स्कप मोननायलाय जोङो बे जोंनि ओनसोलावहाय जायफोरनाखि लामा दालां बेफोर दालांखौ जोङो जथेस्थ' मावनानै लानो हादों। दा ओरैनो उदाहरन हिसाबै जों नैबे दालांखौ हमनानै लादों जे बासबारिनिफ्राय जे मंगलाजरा थांनाय जे लामा, बे बासबारिनिफ्राय मंगलाजरा थांनाय लामायावहाय एकदमबारे साइकेलानो खारनो हाथावथाव बेबायदि अबस्थामोन। दा दिनैहाय जोङो बे बासबारिनिफ्राय मंगलाजरासिम थांनाय जे लामा, बे लामाखौ जोङो मोजाङैनो जों मावफुंनानै लानो हाबाय। दा एसे बाखि दङ, जों बेखौनो दिनै नायफैदों बेसेबांसिम आवगायाखै। दा बेयाव रानिं खामानिया मावगासिनो दङ आरो बेवहाय जेसेबांनाखि दालां दंमोन बे दालाङाबो कमप्लिट जाबाय। दा ओरै जोङो थिपखाइ ओनसोलजोंबो जथेस्थ' जोङो लामा दालांखौ मावनानै होनो हादों। जे गरायमारिनिफ्राय सोल्किखातासिम जेनाखि फैनाय लामा, बे लामाया एकदमबारे बिराद उसुबिदामोन आरो लामायानो गैयामोन। जोंखौहाय बुंनायलाय इलेक्सन टाइमावबो जों खोथा होबोदों, बे खोथाखौ जों दिनैहाय लाखिनो हादों। जों बे लामाखौ मावनानै होनो हादों। पलासगुरिनिफ्राय ओरै बेलगुरिनि थांनाय लामा, बेखौबो जों मावनानै होनो हादों। ओरै सुकनजराथिं थांनाय, बेखौबो जों मावना होदों। आरो जोंना साब डिभिजननिफ्राय बासबारिसिमनाखि फैनाय लामा, बे लामाखौबो जोङो दा थांनो हानाय बायदि लामाखौ जोङो खालामनानै होनो हादों। दा बेखौहाय जोङो कमप्लिट बेकटपिं बा CC ब्लकखौनो जोङो मावनो हासिगौमोन, खिन्थु बेयो अलरेडि आसाम मालानि सार्भे जानायलाय जों बेखौ दा सेन्ड ग्रेभेल होनानै दा थांनो हानाय बायदि, जाथायात खालामनो हानाय बायदि बे अबस्थायाव दङ। खिन्थु बेवहाय आगोलाव बेफोर लामाफ्रा मोनसेबो जाफुङाखैमोन आरो बे लामाजों जोङो हान्थिनो हानाय बायदि अबस्थाया गैयामोन। दिनै नैबे ओनसोलावहाय आदिबासिफोर दङ माखासे, बे आदिबासिफोर दङ आरो मंगलाजरा दं। बिसेसकरि मंगलाजरा एरियानि मानसिफ्रा जुदि लोमजाबा साजाबा बिसोरो बे जायगानिफ्राय गुबुन जायगायावहाय गारि मथर लांनो हानाय बेबायदि क्षमतायानो गैयामोन। मानो होनना बुङोब्ला बिसिनावहाय बे लामाफ्रानो गैयामोन। दा दिनैहाय नैबे सरकारावहाय जोंनि मानगोनां CM प्रमद बर' सरकारनि दैदेननायाव बेफोर लामाखौ जोङो एकदमबारे मोजाङैनो जों मावफुंनो हाबाय। आरो आं नोंथांमोननि गेजेरजों आङो बे ओनसोलनि रायजो राजानो आं फोरमायनो सानदों, जोंहा दा PMGSYनिफ्राय जोङो दाखालिसो 27टा लामा जोङो बेवहाय सार्भे खालामनानै हरबावनाय जादों। दा बे जोंहा मोनसे खाफाल गोनां, जोंनि नैबे पटबजरा ओनसोला एबाराव जिहेतु क'क्राझार लक सभायाव जों हाबफाबाय। दा बिनि थाखायनो जोङो मोजां मोनसे खाबु मोननाय जानायलाय जोङो एबाराव फार्स्ट टाइम जोङो 27टा बे जोंनि पटबजरा ओनसोलनि
लामाखौ जों सार्भे खालामनानै हरबाय बिनिनो जोंहा मंगला जरायावबो दङ दोंथाम लामा बेनिफ्राय टिपकायाव दङ पलासगुरियाव दङ काजिगाव दङ दिबिथलायाव दङ बेफोरबायदि जोङो लामाखौ दिनैहाय हरनो हाबाय आरो बियो जोंनि जे एमपि बिथाङाबो एप्रुभ खालामनानै हरबाय दा सेंसन जानानैल' फैनो बाखिसै आरोखि दा बैफोर लामाफ्रा जुदि जायोब्ला फ्राय जोंनि बे ओनसोलनि जेनाखि जाथायत बेबस्था बे जाथायत बेबस्थाया जथेस्थ' उन्नति जागोन होननानै जों आसा खालामनो हायो आरो बिनि अनगायैबो जेरै शिक्षा बिभागनिफ्राय माने सोलोंथाइ बिभागनिफ्राय जोंहा जायफोर स्कुलफोर दङ बै स्कुलफ्रा न' गैयामोन अखा सेरनाय मा सेरनाय अबस्थामोन बै स्कुलखौबो गोबां स्कुलखौ जों दिनै बिल्डिं बानायनानै होनो हाबाय बे एलपि स्कुल एमइ स्कुल जोङो गोबां बेबायदि बानायनानै होनो हाबाय आरो बिनि अनगायैबो दा अल बिटिसिखौ जुदि नायोबा जोंनिया बिसिडिसि अफिस जे दङ बे बिसिडिसि अफिसा सोरनिबा न'फ्रावसो बानायलाबायनायमोन बेयाव खुनु अफिस गैया ओरैनो सोरनिबा न' बा सोरनिबा भारा लानानै बा बबेबा जायगायावहाय बेबायदि बानायलाबायमोन दिनै 420टा बिसिडिसि अफिसा दिनैहाय एकदम आबुङै लुफुंजाबाय आरो बिनिनो जोंहा दा नैबे पर्बजरायावहाय 10टा दंमोन आंनि नैबे समस्तियावहाय दा बे 10टानि बिथोराव जोङो 7टाखौ जों लुफुंजोब्बाय आरो बे गंथाम जेनाखि बाखि दंमोन बे गंथामनि बिथोरावहाय बै आगोलनि सरकारा मंगला जरा जालाबिला आरो टिपकाय दा टिपकायना खुनुरोखोम लुनानै होदों ओमफ्राय जालाबिला आरो मंगला जरा दिनैसिमबो बिथांमोना कमप्लिट खालामनानै होनो हायाखै बे बिसिडिसि अफिसखौ आरो बिनि अनगायैबो जोंनि बासबारि बिसिडिसिनि आन्डाराव गंसे स्कुल दङ खावाहागि राभा बस्तियावहाय बिथांमोना बे स्कुलखौ 2017आवनो खामानि मावदों खिन्थु दिनैसिमबो बे स्कुलखौ बिथांमोना दासिमाव लुफुंनानै होजोबनो हायाखै दा बै आगोलनि थांनाय सरकारफोरनि जेनाखि खामानिफोर बे खामानिफ्रा जों नुनायावहाय गासिबो आद्राजोब आरो माने कमप्लिटलि लुफुंजोबनानै होनायनि बेबस्थायानो गैया आरो दिनैहाय जोङो PMGSYनि न' बे न'खौबो जोङो खुनु पार्टि बासियालासेनो जेसेबां फैदों जेसेबांनाखि सार्भे जादों बेखौ जोङो टटेलि गासिबो जों खालामनानै होनो हाजोबदों दा नैबे जोंनि खिथुनावहाय खाथियावहाय जे आदिबासिफोर दङ बिथांनियावबो 90% मानसिफ्रा दिनै न' मोनजोब्बाय खालि गंथाम गंब्रैल' बाखि दंसै दा बेफोरबायदि जोङो गासिबो अलराउन्ड जेनाखि डेभेलपमेन्ट जानांगौ बे डेभेलपमेन्टखौ जोङो दा आबुङैनो जों मावफुंगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो दा जोङो माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोर दङ दा आयुष हस्पिटाल पलिटेकनिकेल कलेज रेलवे पस्ट फेक्टरि बेफोरबो दा जानायनि लामायाव दंसै दा ओंखायनो आङो जोंनि मानगोनां CEM प्रमद बर' बिथांखौ आङो हाजासे आं साबायखर बावनो लुबैदों जे जोंनि नैबे पर्बजरा ओनसोल गोग्लैसोनाय टेकनिकेल कलेज रेलवे पस्ट फेक्टरि बेफोरबो दा जानायनि लामायाव दंसै दा ओंखायनो आङो जोंनि मानगोनां CEM प्रमद बर' बिथांखौ आङो हाजासे आं साबायखर बावनो लुबैदों जे जोंनि नैबे पर्बजरा ओनसोल गोग्लैसोनाय ओनसोलखौ बिथाङा गोसो होनानै बिथाङा जोंखौहाय मदद हरदों बिनि थाखायनो आं बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर जासियो। लास्ट कुइसन जे पर्बजरानि बासबारि ओनसोलाव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट बे जौगाथायनि खामानिखौ लानानै माखासे मानसिफोरा राजनिति खालामदों आरो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे गाज्रि सेन्टिमेन्ट सोनानै बेखौ दावराव दावसि खालामगासिनो दं बिनि मेन जिहेतु दावराव खालामग्रा मानसिया सोर दा बेखौथ' जोङो नुदों दा जोंथ' खाफाल गोनां होननो जों बुंनोसो सानो जिहेतु बेयाव रेल कस्ट फेक्टरिबो जासिगोन अलरेडि कमप्लिट हाया फाइनाल गासिबो जाजोब्बाय आरो बिनि ग्राउन्ड जे माबा दङ प्लेन एस्टिमेट बेफोरखौबो बानायगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंना बे खाथियावनो आयुष हस्पिटाल जागोन 50 बेडेड आयुष हस्पिटाल बेबो टेन्डार जाखांजोब्बाय आरो बेजों लोगोसे जोंहा पलिटेकनिकेल कलेज जागोन दा बाथ्राया जाहैबाय दा नैबे थार्मेल पावार प्रजेक्ट MPDCL-निफ्राय जे थार्मेल पावार प्रजेक्टआ जोङो बै बिथांमोना बेनि जेनाखि एसेन्सियेल आरो बेवहाय पसिबिलिटि बेखौ नायनानै हयथ' बिथांमोना बेखौ सार्भे खालामफैदों दा जोङो वेलकामसो खालामनो नांगौ मानो होनोबा जे पर्बजरा ओनसोलाव नोंथांमोना सार्भे खालामनानैबो नायनो हागोन आरो जोंनि मोनथिनायावहाय बेयावहाय पर्बजरा ओनसोलनिफ्रायनो 500निबो बारा मानसिफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय हायद्राबाद हारियाना बायदि जायगायावहाय लेबार मावहैनानै दङ दा जों आसा खालामनो हायो दिनैहाय नैबे रेल कस्ट फेक्टरियानो जाथों बा
थार्मेल प्रजेक्टआनो जाथों बे थार्मेल प्रजेक्टआ जुदि जाफैयोब्ला निश्चय बेवहाय जोङो बे मानसिफोरा जोङो बेवहाय एंगेज जों जानो हागोन आरोखि दा मानसिफ्रा बेवहाय बिथांमोना एकदम पियरलि राजनिति खालामनानै जोंनि बे रायजो राजा आइ आफा सादा सिदा गामिनि रायजो राजाफोरखौ बिसोरो माने मिसलिड खालामफैनायखौ जों नुदों बेवहाय बिथांमोना बुंबाय थादों जे न'खरा बेवहाय गासिबो माने इभेक्सन जागोन होननानै खिन्थु जोंनि मोनथिनायाव जोंबो रायलायबाय थादों जे माबोरै जोङो माने न'खरफोरखौहाय जोङो बासायनो हागोन दा बेखौ जोङो नायनानै जों रायलायनानै जों मोनबाय जे बेवहाय खुनु गंसेबो न'खरा बेवहाय इभेक्सन जाया आरो बरन्स बिथांमोननो थाखाय दा हानि एलटमेन्टनि जेनाखि खामानि बे एलटमेन्टनि खामानियाबो फ्राय जागासिनो दङ आरो बेयावहाय जे मावनानै जानो जे हाफोर दङ बारि बागानफोर बे बारि बागाननिखौबो दा एलटमेन्ट होनो थाखाय सरकारा बेखौ थिरांथा लादों बेवहाय मोनसेबो न'खरा बेवहाय खथि जाया गामियाबो बेवहाय खथि जाया खिन्थुबोला बे हाग्रा सिङावहाय हयथ' सोरबा 100 बिगा 150 बिगा हा सानै साथाम जुदि बेवहाय दखल खालामनानै दङब्ला बेयो हयथ' बेनि सायावहाय सरकारा बिबेसना खालामगोन जे मा खालामनाय जागोन मा खालामनाय जाया खिन्थु दा सोरबाया बे गोजाननिफ्राय फैनानै बे थार्मेल प्रजेक्ट पावार जुदि जायोब्ला बेवहाय पलुसन जागोन मा जागोन हेनटेन जागोन बायदिसिना होनफैदों खिन्थु जोङो नुदों जे बेबायदि थार्मेल प्रजेक्टआ दिनै खालि बे जोंनि जायगायावल' जायाखै बेवहाय गोबां जायगायाव दङ खाथियावनो जोंना सालायखाथियाव दङ जोंना ओरै बेंगलावबो नै बावाखै नै दाखालिसो बेंगल गभर्नमेन्टआ बे जिन्दाल कम्पानिनो मोनसे होबावबाय बेयावबो बसायबाय बावाखै नै दाखालिसो बसायदों दा जोंनिया जाहैबाय जे जोङो बे ओनसोलखौहाय जोङो माबोरैहाय जोंनि बेकार समस्याफोरखौ जोङो सल्भ खालामनो हागोन जोङो बेखौबो नोजोर होनांगोन आरो जोंनिया मा जोंनि आइ आफा रायजो राजानि जे न'खरफोर दा बे न'खरफोरा जाहाथे खथि जाया जों बेखौबो नोजोर होनांगोन जों बुङा जे मोनसे प्रजेक्ट बानायनायनि गेजेरजों जोंनि आइ आफा रायजो राजानि न'खरफ्रा जाहाथे उच्चेत जाथों जों बेखौ मालाबाबो लुबैया आरो बेयाव जों मदबो गैया जोंनि खोथाया जाहैबाय जोंनिया डेभेलपमेन्टआबो जानांगौ आरो जोंनि आइ आफा रायजो राजानि जेनाखि न'खर बिसोरबो जोंना बासायनांगौ आरो जोङो मोननै साइडजोंबो जों नोजोर होनानै बेखौनो जोङो सरकारखौबो जों खावलायदों जे जोंनि सम्पत्तिया जाहाथे खथि जायालासेनो जाहाथे बानायो बेखौ जोङो बुंदों आरो মানে অসুবিধা মানে বেহেৰ কাটো বহুত আছিল এতিয়া এই চৰকাৰ হোৱাতে মানে কিছুমান ডেভেলপ হৈ গ'ল মানে ৰাস্তাখিনি এই ব্ৰিজখন হৈছে আৰু কিছুমান ৰাস্তাও মানে চিচি ব্লক হৈ গ'ল মূলাজৰা টু বাঁশবাৰী আৰু বেছিভাগ মোৰ প্ৰব্লেম আছে মোৰ স্কুললৈকে মোৰ ঘৰৰ যোৱালৈকে ৰাস্তাটো অলপ বেয়া আছে খুব কাদো বেৰ আছে স্কুল পঢ়া শুনা ল'ৰাবিলাক স্কুল যোৱা অসুবিধা হয় তাতে ইয়াত মোৰ ঘৰৰ ওচৰতে এটা ব্ৰিজ নদী আছে নদীখন দলং লাগে এটা আৰু মোৰ অসুবিধা বহুত আছে কাৰণ আগত যিটো চৰকাৰ আছিলে সেই সময়ত একো কাম কৰা নাই স্কুল ৰাস্তাও নাছিল সেই চৰকাৰ হোৱাতে মানে কিছুমান ৰাস্তা পাইছে কিছুমান স্কুল যোৱা যিবিলাক ল'ৰা ছোৱালী স্কুল যায় সিহঁতৰ অলপ সুবিধা পাইছে আগতে নাছিলে তারপরে মোর অসুবিধা আছে আর যেটো আগত যেটো ঘর আছিলে আই ওয়াই ঘর পাইছে আর কিছুমান বাকি আছে এমন মোর গাঁও 7-8টা মান আছে বাকিটা আর সবে পাইছে আর কিছুমান অসুবিধা আছে আমার খাওয়া জলটো নাই কুয়া ইন্দ্রাটো নাই ওফালে মানে কিছুমান এনেকাই মানুহ আছে কিছুমান ঘৰৰ যদি